हेलो लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय दिनै भिडिअखौबो नायलांबाय थादो जों बहा थांनो नागिरदों देखायलांबाय थानोसै आं लोगोफोर गोबावनि उनाव ओमफ्राय दख'ना बायबावासो आरो ओरैनो नायनोल' थांगोन माने मामा ओंखारदों ओइ बाबुआ मियानिफ्राय सालाय खनसेबा जादों थाबायनानैसो बाव दे लोगोसे थगाबथादो थम थम गारिखौ मोनगोन ना मोनाबा लामायावसो नेहैनांगोन फुङाव बायगोन मम जानो नागिरदों नानिया नानि लाबोदो नोङो नानि गावखौनो माबा मार मुर्ति जाद्रायनाय बायदि फेमिलिनाय लोगोफोर मोनथ'वाखै जि गरमखा अखा दोमैबाथाय सोम जासिगारो नोंखौ फाननो नाहरदो ना बिसोरो दोननायसो ना इ मा जादो दिनै गंसे फैदों नै बेखौबा मोनगोन ना मोना मालाय बुकिं गोजासो ओइनोसो फैदो ओइनो खालि खोमा खालि फैलाय खालि फैफादोंमोन नामा सिमियालाय हाय मा साफा नुयोहाय बाबुखौ भिडिअआव रियेलाव साफा भिडिअआव साफा नुयो मार फिल्मसो नायनो दायो जोङो बाजाराव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय बाजाराव मोनफैनाय लोगो लोगोनो सासेया JSB बायनानै लाबावबायसो सासेयाबो बिदिमोन बेनो होनाय जायासै उनाव नै बिमायंनि दखानाव सिनाय मोनथारबाय नालाय बेसेबा गेलेनानै फैबाय गस्ला माखाबो बख'जोबनानै गारबोबाय ओमफ्राय सासेयानि आरो JSBजोंनो गेलेगासिनो ओरैबायदि दुस्थ' बेसेबा नै गस्ला माखा बख'जोबनानै फैदों बियो ओमफ्राय लांनोनो हाया बाजाराव जेरावबो खारथिंनो खालामबाय थायो बिसोरनि थाखायनो बारा मोजाङै भिडिअ लानाय जाया ओमफ्राय भिडिअखौथ' लानो लुगैयो अब्लाबो हान्थिहाय लानो मोना आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखिनिखौनो ससे लानानै होयो बुंबायबो थाखायो आङो आरो दिनैबो बुंनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर नै जों दायो बाजार खालामखांनानै आब'नि दखानावहाय फैबाय सेन्देल लांनो होननानै ओमफ्राय बाजार गेजेराव बायासै गरमद्राय नालाय आरो गथ'फोराबो ओरैबायदि डिस्टार्ब ओमफ्राय ओंखायनो जोङो दायो नै आब'नि दखानावनो फैबाय ओरैबायदि मोजां बेग दङ ओमफ्रायो नैबेफोरो 600 500नि गोजा आरोना लोगोफोर ओमफ्रायो दङ 300 400निबो ओमफ्राय जि मोजां लाबोनो लुगैजोबलायनाय ओमफ्राय जोङो दायो सेन्देल नायनो फैदों नालाय सेन्देलखौ लानानै थांनोसै बिराद मोजांहाय लोगोफोर आं मार गारबोनो बादोंमोन ओंखायनो आङो जरानै लानानै फैखाबाय खनसेयावनो ओमफ्राय नैफोर बेगफोरा 400 बिदिनो 300 बिदिनि गोजा आरोना लोगोफोर ओमफ्राय 800निबो दंमोन खोना अबे मोनसेयामोनबा बावलायलांबाय ओमफ्रायो नोंसोरनोबो नांगौबा फैनो हागोन बे आब'नि दखानाव केसि कलेजनि मोखाङावनो ओमफ्राय आङो दायो आब'नि दखाननि नामखौबो बुंनो रोंलायलांला माने बावबाय सोंनानैबो लाबावाखैसो लोगोफोर ओमफ्राय दायो केसि कलेजनि सोनाबजों फैबानो मोनगोन र' लोगोफोर दे फैबानो जाबाय मोजां सिख्लाफोरनि ड्रेसबो लाबोदों देलायग्राफोरबो मोनगोन सिख्लाफोरनि ओमफ्राय बेनोसै लोगोफोर जों बेखिनियावनो दोनथ'नोसै नायलांबाय थादो बिब्दिनो
लोगोफोर नै नायदो जोङो बाजाराव थांनानै मा मा लाबोखो दख'ना गैया खिन्थु आं बिराद फुल गायनो लुबैनानै नै दिनै जमै जमै फांसे लाबोबाय ओमफ्राय नायदो नै बेगा प्राइसआबो नोंथांनाय दं ना लोगोफोर नै थगायनो हाया सेन्देला बेसेमोन 500 इयावबो लिरनाय दंखायो खोमा गैया इयो माबासो ओमफ्राय नै माबायदि नुदों लोगोफोर नै सेन्देलखौ आइया लारि लारि खोन्थालांसैब्ला गावनिखौ खोन्थाया जाजानो गिदो नै बेयो आब'नि दे जरासे एक्सट्रा जरानिखौसो लाबोबाय रायजाबाय गैला लोगोफोर नै फार्स्ट टाइम देग्लायसो इदि बायदो दे नों मालाय सिगांनिफ्रायनो नायबाय थानाय आब'निया बेनो लोगोफोर जोंना दिनै बाजाराव नैबेवहाय गथ'फोर नुदों ओमफ्राय जों दा गथ'फ्रा उन्दुबाय नालाय नैबेखौ जानोसै बेनोसै दख'ना मोनबाबाबो बिराद दामि दामिनि सेन्देल बायनानै लांफैदों दामि बिस्कुटाबो बिराद दामि नै केकआबो बिराद दामि दे लोगोफोर दामिसो माने ओमफ्राय थावा बिराद दामि दे थावा बेसेबा दामि दे लोगोफोर फर्स लादों समायनाय लानो रोङा बेनोसै लोगोफोर दोनथ'नोसै दे बाय बाय बारा एसेबां बुंबाय थानोबो रोङा